बे बेक साइडआव नायलाय अखा हागासिनो दं थारमाने एकदम दावराव रायजोफोर फिन खेबसेबा बरायहरनाय थाबाय नोंथांमोन गासैबो आंनि बे भिडिअनि गेजेरजों आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। दा दिनैनि ब्लगा जाहैबाय ब्लग माने दिनैनि मोनसे खामानि मोनदों जाहैदों। माने दिनैनि बे खामानिया जाहैबाय कोर्ट माने हाथियार दोनग्रा जायगा फौजिफोरनि बेखौ बुङो कोर्ट। दा बेयाव माने बे बेलासिनि थाखाय आरोखि जायखिजाया माखासे माने खामानिखौ सामलायथ'नांगौ आरोखि माने जास्ट बेलासिनि थाखायल'। दा मोनानि 6टा बाजिबाथाय डिउटियावथ' थांनांखागोनखा आंबो ओंखायनो फार्स्ट शिफ्ट थायो बा सेकेन्ड शिफ्ट थायो जायगायाव थांनांगोन आरो ओंखायनो दा बे बेलासि समनि थाखाय दोनलांथ'दों आरोखि माखासे खामानिखौ मावनो होननानै बेफोरबायदि मोनसे रेजिस्टार मेनटेन खालामनांगौथ'। दा माने बिनि माने माबाया आरो बे कोर्टखौ सामलायग्रा बिथाङा मोनसे खामानि दङ बैयाव इन्सपेक्सन जागोनथ' हाथियारनि बेयाव थांदों आरो दा ओंखायनो आसा खालामो नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। बे बेक साइडआव नायलाय अखा हागासिनो दं थारमाने एकदम दावराव अखानि बोथोर अखाथ' हाखागोनखा जायखिजाया अखानि बोथोर नालाय एकदम नै गोदावसोरावलै खोमसि नुदों जानांगौ नोंसोरना आंखौ ओरैबायदि आरो खोमसि बे दंफां दङ बे माबाया मा दंफां बेखौ बिराद मोजां आरो साइज बेनो नै कोर्टआ बे कोर्ट सिङाव थानांगौ आरो जायखिजाया बे सिङाव दं हाथियारनि न' थारमाने हाथियार दोनग्रा बेफोरखौ खेबनो मोनाबाबो आं नोंथांमोननो दाख्लैनो बुंखादोंना जायखिजाया आं एसे सिक्रेटलि आं माने कनफिडेन्सियेलि नोंथांमोनाव एसे सम देखायबाय थागोन बेनो आरोखि। थ' लोगोफोर दिनै भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला नामा एसे असुबिदा मोनगासिनो आं जायखिजाया मानसिफ्रा फैहां माहां बेफोरबायदि जागासिनो दङ ओंखायनो मोजाङै दिन्थिबावगोन नोंथांमोननो जायखिजाया उनाव मानोना दा अखा हानायजों लोगोसे बेफोरबायदि मानसि थांलाय फैलाय खालामगासिनो दङ नालाय थ' बिदिबा उनाव लोगो मोनसिगोन गुबुन मोनसे आंनि गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोसे जायफ्रा आंनि भिडिअ गोदानै हाबफैदों अननानै साबस्क्राइब खालामना लादो बिदिनो बेफोरबायदि भिडिअ नायबाय थानो थाखाय।